दाननानै लाबासो मोजां जाखायो। Hi friends. मोनजों मोनसेसो दङ लाइट हरनो। गासिबो हरनो। Borohai मा खालामदों ओरैनो दं। Kau juga sudah. Itu sama sudah. Hasil nasi itu. Yang berusaha nak jabai.
सेपनि सायाव फैदों बोरै जालां आधा मिनिट जाबाय नामा आधा घन्टा मैया थैनाय गथ'आ सोर होनो दे सोर होनो दे सोर होनो वाट्सआप सोर होनो जायाखै खोमाहाय खोनाया माथो रावबो फैया नायफैयाखैबा मालाय बेस्थ' बायदि Aman ha soर नायदों
Lo komentar ras heskar genwas ras ini Kak. Raja heskar आपकी आवाज कम आ रहा है मालूम नहीं क्यों please emoji sode maba support करेगा oh ini namanya support dunia आगे तुम करो ना horखायाखैनो जोंनाव बेलेगसोमोन दसेल'
Sensei. Video banisina. Maya Tia.